Everyone, good morning. फुङावनो सिखारबाय। So welcome back to Koni Sorgiar YouTube channel. नोंथांमोनखौ Koni Sorgiar YouTube channel आव बयखौबो खनसेबाव बरायहरनाय थालायबाय। So दिनै फुङावनो सिखारनानै बिनानावनि फिसा हाबायाव बेयावनो थांनो नागिरदों आरो मेकआप खालामनो। So नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडबा नायलांबाय थादो। थांबाय थानायखौ लाबाय थालायासै डाइरेक्ट न'आव मोनफैनानै फैनायखौसो लाखानाय जादों आरो। So नोंथांमोना नायलांबाय थादो लास्टहालागै स्किप खालामनो नाङा माबायदि नुयो। ओमफ्राय नै आइ मेकआप खिनिया कमप्लिट जाबायानो आरो। Iyo nainnya kurumnya. Lain ke?
बायजोआव नायबा बायजोआव नायनांगोन दे नोंना खानाया गावनाय गैया बर गोदाना ला ओइ नों देलाया स' फाइनालि नै दायो मेकआपआ कमप्लिट जाबाय नोंथांमोना माबोरै नुखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय ओमफ्राय नै बेयो हिन्जाव गोदानजों जफागोन आरो ओरैनो जास्ट सिम्पोल मेकआप बानाय जाबाय फाइनालि नै रेडि जाबाय आरो स' थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लाभ इउ बाय बाय